दिनै क'क्राझार प्रेस क्लाबनि खौरांगिरिफोरनो BTC खुंथायनिफ्राय स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार कालचारनि EM दावबायसा बर'आ मास्क आरो सेनिटाइजार हेन्ड वाश राननानै होदों। खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि दुखु खस्थनि गेजेरजोंब्लाबो महामारी कर'ना भाइरासनि समाव बेनि अनगायैबो जायखिजाया थासारियावनो रायजो राजाफोरनो खौरां बुथुमना सांग्रांथि होबोनाय खौरांगिरि बिथांमोननो रैखाथिनि थाखाय बे हाबाफारिखौ लादों होननानै BTCनि EM दावबायसा बर'आ फोरमायदों। नंगौ जोङो सरकार बिटिआर सरकारनिफ्राय आरो जोंनि लाइमोन UPPL निफ्राय जोङो जोंनि BTR आव थानाय मोनब्रै जिल्ला बर्तमाननि बे मोनब्रै जिल्लानि गुबुन गुबुन खौरां बुथुमगिरि बिथांमोननो जोङो नैबे कर'नानि जि गिख्रंथाव मोनसे थासारि बे थासारियावबो बिथांमोना गावनि जिउखौ गोनां सानालासिनो रायजो राजानि स्वार्थआव बा सरकारनि स्वार्थआव जि मोनसे फोसावनाय बे फोसावनायखौ मावबाय थादों बेखौ जोङो जोंनि सरकारनिफ्राय जोङो बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो बे हिसाबै दिनै क'क्राझारनि प्रेस क्लाबाव क'क्राझाराव थानाय जि जोंनि संबादकर्मी बा रिपर्टार्सफोर दङ बा मिडिया पार्सनफोर दङ बिथांमोननो सेनिटाइजार हेन्ड वाश आरो मास्क बे मोनथामसो आइजेंखौ बा मोनथामसो मुवाखौ जोङो राननाय जादों। दा बेनिफ्राय जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बिथांमोनजों जोङो दङ बिथांमोना गाव गावनि सांग्रांथियै जाहाथे बिथांमोना बातरिखौ फोसावबाय थायो बा रादाबखौ बुथुमो आं बेखौ खावलायदों। जे रायजो राजाफोरखौ माबोरै सांग्रांथि होनो सानो? जों खावलायदों जे सरकार बिथिंनिफ्राय जि गोदान नियम निति एबा SOP जिखौ फोसावबाय थादों सोलायबाय थानो गोनां जादों। थांनाय समाव एसे गुरैमोन आरो दिनै एसे गोरा खालामनो गोनां जादों। दिनैथ' 11टानिफ्रायनो बन्द आरो 12टानिफ्राय कारफिउ। दा बेखौ जोंनि साधारन बा जोंनि गासै रायजो राजाखौ रैखा खालामनो थाखायनो सरकारा बेबायदि हाबाफारिखौ लानो गोनां जादों। दा बेखायनो गामि सोहोर नोगोर जेरावखि थाया मानो गासैबो रायजो राजाखौ आखाइ खबजोबै खावलायनो नागिरदों जे बिथांमोना जाहाथे सरकारनि बे नियम नितिखौ बा जि खानानै होनाय जे आयेन बे आयेनखौ जाहाथे आखरे आखरे बिथांमोना जाहाथे पालन खालामो बा फालियो। मानो होननानै बुङोब्ला गावनि जिउआ गावनि आखायावनो दिनै कर'ना भाइरासनि इन्जेक्सन ओंखारदोंब्लाबो बायदिसिना ट्रिटमेन्टनि बेबस्था लादोंब्लाबो सम्पुर्नहै बिनि आरग्य बिनि हामथाया 100% जाजोबाखै। गोबां सुबुङा जिउ गोमागासिनो दङ। दा बेखायनो बयखौबो सांग्रां थानो थाखाय खावलायदों। खनसेबो खावलायनो लुबैदों बायजोआव ओंखारोब्ला जाहाथे बयबो मास्क गानो आखाइखौ मोजाङै साबोनजों सुनांगौ आरो हेन्ड सेनिटाइजार दङ बेखौ लानांगौ आरो बयबो जाहाथे गोनांथार नङाब्ला जाहाथे रावबो टाउन सोहोराव थाङा हाबा बिबा जाहाथे खुङा बेखौ बयबो गाव गावनो सांग्रांथि जानाया गोनां। आं बेखौ BTR बासिनि गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ बेनि सांग्रांथि थानो थाखाय खावलायहरो। बियो गोजोनथावना बाथ्रा आरो बाख्नायथावना हाबाफारि बुंनांगोन जे BTR सरकारनि सासे मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा जिथु खौरांगिरिफोरनो थाखाय जे बेबायदि बे माखासे बुस्थुफोरखौ होदों मुवाफोरखौ होदों जेरैहाय हेन्ड सेनिटाइजार मास्क सेनिटाइजार बायदिफोरखौहाय आरो खौरांगिरिफ्रा सान हर बे कभिडनि बे गिख्रंथाव जे समजों मोगा मोगि जानो गोनां जायो बे समाव बिथांनि फारसेनिफ्राय बेबायदि खौरांगिरिफोरनिसिम होनाय अनसुंथाइ बा मदद होनाया जथेस्थ' खामानियाव होगोन हाबायाव होगोन होननानै आं आसा खालामो आरो बिथांनिसिम आं क'क्राझार प्रेस क्लाबनि आंनि सासे सोद्रोमा जानानै बेबायदि अननाय होनायनि थाखाय बिथांनिसिम आङो साबायखर बावो। जे कर'ना भाइरासनि बुब्लियाव नैबे बुब्लियाव बे गिख्रंथाव बुब्लियाव नोङो कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ नोङो गोरलै लानाया गाहाम नङा। बेखौ जोङो गोब्राबैनो लानांगोन जे जिहेतु सरकारा दिनैनिफ्राय आरो गोदानै मोनसे गाइडलाइन SOPखौ सावबाय बेखौ नोजोर होनानै जोङो साफ्रोमबो मानिनानै सोलिनाया गाहाम नङाबा नोङो बेबायदि कर'नानि गिख्रंथाव बुब्लिनिफ्राय नोङो गावखौनो उदां खालामनो हानाय बा रैखा खालामनो हानाय नङा। खारन बे कर'नानि जि गाग्लोबनाया जितु क'क्राझार बायदि टाउन सोहोरावबो बांगासिनो दङ मैयाबो सासे थैदों आरो दासिमाव 422 सुबुङा दा कर'ना गाग्लोबजानानै दायो दङ क'क्राझाराव। दा बेखायनो बे फारसेखौ नोजोर होनानै जोङो गावखौनो उदां जानो रैखा मोननो थाखाय कर'नानिफ्राय लोगोसे नोंनि न'खरनि आरो रायजो राजाफोरखौहाय नोङो उदां खालामनो थाखाय बे सरकारा होनाय गाइडलाइनखौ जों मानिथारनांगोन नङाबा जों उपाय गैया।